खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव मार्च दाननि सिगां मोब्लिबनि मासुल बाराया। आनन्द शर्माखौ देहा फाहामसालिनिफ्राय न'आव थांनो गनायथि होबाय। स्कलारशिपनि रां जाख्ल'नायजों लोब्बा थानाय सान्थालि आन्चलिक कलेजनि प्रिन्सिपालखौ हमबाय। गोदान संसद भवनाव 31 जानुवारिनिफ्राय बाजेट जथुमगोन। बाक्सानि दिहिरा हायना बाजाराव जौ जुवानि हेंथायै रायजो राजानि गोख्रों राहा। बाक्सानि सालबारियाव टिउटर फोरोंगिरिफोरनि पस्ट कार्ड सोमावसारनाय। दा बावैनो कमतापुर इउनियन टेरिटरि जोनोम जानो हासिगौ। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोआव फैबाय थानाय दानथामसिम मोब्लिबनि मासुल बाराया। बे बाथ्राखौ फोसावदों इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसना। मख'नो गोनांदि फैगौ मार्च दानसिम रायजोआव मोब्लिबनि मासुल बारायनाय नङा होननानै इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसना थांखि लादों आरो दिनै फोसावदों। मख'नो गोनांदि मोब्लिबनि मासुलखौ मोनफ्रोम इउनिटआव आरोबाव 1 रां बारायनो थाखाय एपिडिसिएलआ थांखि लादों। नाथाय बे समावनो फैबाय थानाय दानथामनि गेजेराव मोब्लिबनि मासुला बारायनाय नङा होननानै इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसना फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला मोब्लिब मासुल बारायनायनि हेंथायै सरासनस्रा रायजो राजाफोरनिफ्राय बानबुंथिफोर मोननायनि उनाव इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसना बे थांखिखौ लागोन। बबेखानि मोब्लिब मासुल बारायनाय बारायनि बागै रायजो राजाफोर, पार्टीफोर आरो गौथुमफोरा एपिडिसिएलनि अनलाइन पर्टेलाव फैगौ 22 जानुवारिसिम अजदफोरखौ हरनो हागोन। बे अजदफोरनि सायाव कमिसना मार्च दाननि सिगांनो नायबिजिरनानै खोनासंथि होगोन आरो मोब्लिबनि मासुल बारायनाय बारायैनि सायाव थांखि लागोन। मख'नो गोनांदि आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेडआ मोब्लिबनि मासुलखौ मोनफ्रोम इउनिटआव 1 रां बारायनो थांखि दैखांदों आरो एपिडिसिएलआ बे थांखिखौ इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसननो दैथायहरदों आरो बे थांखिखौ कमिसनासो थि खालामगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि एपिडिसिएलआ बावैसो सान सिगां मोब्लिबनि मासुलखौ मोनफ्रोम इउनिटआव 30 फैसायै बारायदोंमोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि गिख्रंथाव रेगिं खालामनाय जाथायाव सैनांनाय गोलाव समनिफ्रायनो देहा फाहामसालियाव थानांनाय आनन्द शर्माखौ देहा फाहामसालिनिफ्राय न'आव थांनो होबाय। गोलाव 37 सान देहा फाहामसालियाव थानायनि उनाव आनन्द शर्माखौ गावनि न'आव थांनो होबाय। नाथाय आनन्द शर्माया दासिमबो आबुङै मोजां जायाखै। बेनि थाखाय गोलाव सम फाहामथाय लानो नांगोन। आनन्द शर्माया सानफ्रोमबो फिजिअथेरापि खालामनो नांगोन। सिनस्रि आरो आगदा आखायाव गेदेर सार्जारि खालामनो गोनां जानायनि थाखाय आनन्द शर्माया आबुङै गाहामाव फैनो थाखाय माखासे दान नांगोन। बेनिखायनो आनन्द शर्माया डाक्टारनि सुबुरुन बायदियै आदित्य देहा फाहामसालियाव सानफ्रोमबो फिजिअथेरापि खालामनांगोन। बबेखानि फैगौ 9 जानुवारियाव आनन्द शर्माखौ फिन टेस्ट खालामबावनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि रायजोनाङै सोमावग्लुंनाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि गिख्रंथाव रेगिं खालामनाय जाथायाव आनन्द शर्माया गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बे रेगिं खालामनाय जाथायनि माखासे दायनिगिरिफोरखौ मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनाय जादों। सान्थालि आन्चलिक कलेजनि सासपेन्ड खालामजानाय प्रिन्सिपाल आब्दुल कालाम आजादखौ पुलिसआ हमबाय। समबारखालि हराव बक' पुलिसआ प्रिन्सिपाल आब्दुल कालाम आजादखौ एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सान्थालि आन्चलिक कलेजनि प्रिन्सिपाल आब्दुल कालाम आजादखौ कलेजनि इनफ्रास्ट्राक्चार फान्ड आरो माइनरिटि फरायसाफोरनि स्कलारशिपनि रां जाख्ल'नायनि दायाव बक' पुलिसआ थांनाय हराव एरेस्ट खालामदों। आब्दुल कालाम आजादनि हेंथायै जर'खा अजद मोननायनि उनावनो बक' पुलिस थानानि असि पनिन्द्र नाथनि दैदेननायाव बे जाथायनि सायाव सिग्रोमो आरो नायबिजिरो। बे सिग्रोमनायाव गेदेरथार जाख्ल'नायाव लोब्बा थानायनि अजदआव सान्थालि आन्चलिक कलेजनि 4थि थाखोनि मावफारिया रिउबुल हुसैनखौबो बक' पुलिसआ एरेस्ट खालामो। रिपर्ट बायदिब्ला रिउबुल हुसैननि मदद खालामनायावनो प्रिन्सिपाल आब्दुल कालाम आजादआ गुबुन गुबुन सुबुंनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनाय दिन्थिनानै 36 लाख रां जाख्ल'दोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय डिसेम्बर दानावसो बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जनप्रिय कलेजनि प्रिन्सिपालखौ फरायसाफोरनि स्कलारशिपनि रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन।
फैगौ 31 जानुवारिनिफ्राय मिरुनि बाजेट जथुम गिबि खेबनि थाखाय गोदान संसद भवनाव खुंगोन देग्लायनि बाजेट जथुम नाथाय बेनि बागै दासिमबो अफिसियेलि फोसावथ'नाय जायाखै मिथिनो हानाय बायदिब्ला फैगौ 31 जानुवारिनिफ्राय खुंजानो गोनां बाजेट जथुमा 6 एप्रिलसिम सोलिगोन नाथाय बाजेट जथुमा गेजेराव साननैसो बन्द थाथ'गोन मख'नो गोनांदि संसदनि सेन्ट्रेल हलाव लकसभा आरो रायजोसभानि जथाय मेलाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गिबि खेबनि थाखाय गावनि बिबुंथि लाखिगोन रिपर्ट बायदिब्ला बाजेट जथुमनि गिबि सानाव राङारि बाजेट थिसनगोन राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणा 1 फेब्रुवारि खालि मिरु बाजेटखौ सदनाव थिसनगोन गुबुन फारसे बाजेट जथुमनि गिबि खोन्दोआ जागायनाय सान 31 जानुवारिनिफ्राय 10 फेब्रुवारिसिम सोलिगोन गुबुन फारसे नैथि खोन्दोआ 6 मार्चनिफ्राय 6 एप्रिलसिम सोलिगोन बे समावनो संसदाव बाजेट जथुमनि गिबि खोन्दोआ आथिखालनि थाखाय गोजाम संसद भवनावनो सोलिगोन आरो नैथि खोन्दोआ गोदान संसद भवनाव खुंजागोन होननानै खौरां ओंखारदों बाक्सानि दिहिरा हायना बाजाराव जौ जुवानि हेंथायै थांनाय सेप्तेम्बर दाननि 2022 इं मायथाइनि 11 खालारनिफ्राय लानानै बन्द खालामनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारबोदोंमोन दिहिरा हायेनसा क्लाबनि दैदेननायाव नब दिहिरा जौगा आफाद दिहिरा हायना भिअ लोगोसे 16 था गामिनि 220 सो आइजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन थिग बेबायदिनो दिहिरा हायेनसा क्लाबनि दैदेननायाव 1309 नं दिहिरा फार्म एमपि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सबित्र कुमार ब्रह्मजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो हेफाजाब होफैनानै सानसेनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों आरो हायेनसा क्लाबनि बोसोनगिरि मावथिफोर जथायै जानुवारि दाननि 2023 इं मायथाइनि 2 खालार फुंबिलि समनि 11 रिंगासोआव आयेन बेरेखायै सोलिनाय जौ फाननानै हायना बाजाराव माखासे दखान गलादारफोरनाव आयेन बेरेखायै सोलिनाय जौनि बथलफोरखौ बुफायजोबनानै होयो आयेन बेरेखायै सोलिनाय जौ जुवा लटारि थिर उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदिखौ बन्द खालामनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारबोदोंमोन दिहिरा हायेनसा क्लाबनि दैदेननायाव नबदिहिरा जौगा आफाद आरो दिहिरा हायना भिअ दिहिरा ओनसोलनि आइजोफोरा खख्लाबारि बियाबनि दिहिरा हायना बाजाराव जौ जुवा थिर लिरनायखौ होबथानायनि थांखिजों सोमावसारबोदोंमोन सेप्तेम्बर दाननि 2022 इं मायथाइनि 11 खालारनिफ्राय लानानै 1309 नं दिहिरा फार्म एमपि फरायसालिनि आयदा फोरोंगिरि सबित्र कुमार ब्रह्म हायेनसा क्लाबनि बोसोनगिरि आरो मावथिफोर बिथांमोननि दैदेननायाव आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै गोख्रों सोमावसारनायनि असिलाजों हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जाबोदोंमोन हायना बाजारनिफ्राय जागायनानै गासै दिहिरा ओनसोलनि गासै गामि गामि हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन गासै गं 16 था गामिनि 220 सो आइजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बेखौ नेवसिनानै हायना बाजाराव खुलायैनो आयेन बेरेखायै सोलिनाय जौखौ दिहिरा हायेनसा क्लाबनि बानजायनायाव 1309 नं दिहिरा फार्म एमपि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सबित्र कुमार ब्रह्मजों लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसाफोरा जयै ओंखारबोनानै जानुवारि दाननि 2023 इं मायथाइनि 2 खालाराव हायना बाजाराव आयेननि बेरेखायै जौ फाननायखौ दखान सिग्रोमनायाव मोननानै बुख्रुबनानै होयो सालबारियाव सरकारा टिउटर हिसाबै सोसननानै होनाय गासै फोरोंगिरिफ्रा जेंनाफोरखौ पोस्ट कार्डआव लिरनानै गिबि मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि रायजो बेंगिरिनो लाइजाम दैथायहरनानै सोमावसारदों बाक्सा जिल्लानि गबर्धना सोलोंथाइ खोन्दोनि बेन्दोंआव थानाय टिउटर हिसाबै सोसननानै होनाय गासै फोरोंगिरिफ्रा मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों सरकारा फोरोंगिरिफोरनो टिउटर हिसाबै सोसननानै होनानै एसेल' दान बान्था होनायनि थाखाय मोनसे राहा लादों मानोना बे एसेल' दान बान्थाजों नखर सोलिया समाजनि सिगाङाव फोरोंगिरिफोरखौ टिउटर हिसाबै मुं होनानै सरकारा समाजाव बेखौ गनायथि होदोंमोन जायनि थाखाय समाजाव दा सिनायथि होनोबो लाजिनाय मोनो फोरोंगिरिफोरा बेनि थाखायनो पोस्ट कार्डआव गावजों लोगोसे नखरनि दुखु खस्थखौ लिरनानै गिबि मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि रायजो बेंगिरिनिसिम गासै टिउटर फोरोंगिरिफोरनि दुखु खस्थफोरखौ फोरमायहरो लोगोसेनो थाबैनो टिउटरनिफ्राय फोरोंगिरि हिसाबै मान होनायजों लोगोसे बेथन बारायनानै होनो थाखाय दाबि खालामदों सोनाब बंगनि सा ओनसोलाव थानाय गासै 8 जिल्ला बिहारनि 2 जिल्ला आरो आफां आसामनि 4 जिल्लाफोरखौ लाफानानै गासै 14 जिल्लाखौ सरजाबनानै मिरु सरकारा कमलदापुर इउनियन टेरिटरि दाफुंनो लाहार फाहार खालामदों सोनाब बंग आसाम आरो बिहारखौ दानख्लाबनानै सोरजिनो मिरु सरकारनि लाहार फाहार फैगौ 8 जानुवारि 2023 आव केएलअ आरो केपिपि आफादखौ लानानै गोदान दिल्लीयाव मिरु सरकारनि नखर बिफाना सावरायनो लादों केएलअ नि गाहाय एबा मासिक
रायजोगिरि सूर्य घोषआ गोदान बोसोरनि हामलायनायजों खौरां बिबुंसारनि गेजेरजों बे खौरांखौ होयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उत्तर बंगनि दिनाजपुर, सा दिनाजपुर, मालदा, जलपाईगुड़ी, दार्जिलिं, कुचबिहार, कालिम्पों आरो आलिपुरदुवार, बिहारनि मोननै जिल्ला फारियै पूर्णिया आरो काटिहार, आफां आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै धुबुरी, खोला सालमारा, बङाइगाव आरो गवालपाराया बे गोदान कमतापुर इउनियन टेरिटरियाव हाबनो हागौ होननानै साननानै लानाय जादों। उत्तर बंगनि चिकेन नेक एरियाखौ मिरु सोरखारा मिरुनि नखर बिफाननि आवथायाव दोननो थाखाय नाजादों होननानै गोबां सानसुमैफोरा फोरमायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।